ओइ नै फ्रि फायार फाग्लाफ्रा नै ओइ नै ओरैनालाय केल'नो केल' नैबे केल' ओइ केल' ओमफ्राय बै बे हायाथ' ना डिजियाल' होरो नै डिजियाल'गा नै ओइ दाउआ फैग्रोदोंमोन ना दाउदैया फैग्रोदोंमोन देलाय बुंलाय हो ओरै बुंलाय दाउआ फैग्रोदोंमोन ना दाउदैया फैग्रोदोंमोन हो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जाबाय आं सायखं नोंथांमोन नायगासिनो दं दायो सायखं ब्लग दिनैनि भिडिअ आङो माबायदि खालामनाय देखायलांबाय थानि नोंथांमोना मोजां मोनब्ला जोबोद नायलांबानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ जागायलांबाय थानोसै नायलांबाय थादो सिङाव हाब बारा गोथौ नङा मा मोनासौनो आं मैया हारसिं दसेनो बेखौ जावजोबदों बे दै सारनायावनो मेंबाय नामा होरो नायनि बैसागुनि नोंथांमोन बैसागुआव फैब्लाथाय मोनजागोन जाहानाव आलासि जानो सोर फैयो हेनरि नो ओइ हायाथ' माहिलाय ओइ हायाथ'आ हाखौनो जावनो हायाखै फ्रि फायार फाग्ला हायाथ' ना मामोनलाय नोंना हा हायाथ' बेसेबां मोनखो लेभेला 65 हायाथ' आं जेब्ला गेलेगोन ना प्लेन सानिफ्रायनो गावखौ नोंसोरखौ ओंखारनो होआं प्लेन सायावनो बैसागुनि जोंहाथ' बैसागुबो फैगासिनो दं मागोआथ' बारा गोबाव गैथारला नै गेजेराव मास मोनसे दंबावो डिसेम्बर हाबबायानो ना दा नोंथांमोन हायाथ' जावबावनांगौ दं एसे जावलांबाय थानि र' नोंथांमोन दिनैनि भिडिअ बेफोरनोसै दे नोंथांमोन जानला मानलासो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय एसे फबबावबायसो खिग्रा बानायदों लोगोफोर खिग्रा नोंथांमोन खिग्रा जायगा बानायगासिनो दं नै थ' लोगोफोर नैबे मोनसेया जानाय नंला बेयाव एकदम दैयानो नन स्टप गगासिनो दङ दानो बुंगोन बियो निजिरा दं सिङाव बिराद गुसु दैया एसे बेलेगथिं जावनोसै बेलेगाव जायगा नायबावनि र' नै दसेनो बुंजोबफिनबाय नै दैया दासो सारदोंमोन बेवहाय जानाय नङा जानायाव जि गोथाव जायो ओमफ्राय खिग्रायानो बायजोब्बाय आंना साइथिङावसो खिलाबाय थादोंमोन ओमफ्राय दायो माने साइथिङावथ' सानाव खिजायाना मोनायावसो खिजायो आपने लापरवाही का नतीजा है दाउआ फैग्रोदोंमोन ना दाउदैया फैग्रोदोंमोन देलाय बुंलाय हो ओरै बुंलाय दाउआ फैग्रोदोंमोन ना दाउदैया फैग्रोदोंमोन हो मा मोनथिया नों दाउदैखौ जायोना जाया दाउदैखौ जायोना जाया दाउखौ जागोन ना जाया नों हो मैया दाउ बेदर संदोंमोन हा बानलु बिदै फुदुंदोंमोन बा जि जाबाय जि बानलु बिदै दाउजों बुंलाय दाउआ फैग्रोदोंमोन ना दाउदैया फैग्रोदोंमोन माया दाउआलाय बोरै फैग्रोनांगौ दाउदैयासो फैग्रोगोन दा दाउदैनिफ्रायसो दाउ जायो दा मा दाउआलाय बोरै फैग्रोनांगौ लाजिदों थ' नोंथांमोन जाला मेंनाया गहांबायानो नै माबायदि बोहैखो ना बेदरल' जायोना जेबो एक्सारसाइस गैया एसे जावनायावनो माने जिबायदि ना बेदर जानायफ्रा गासो जानायफ्रा माबायदि गखो नै गहांबायानो मेंबाय बिरादनो भागिनजों आंजों ओमफ्राय दा भागिना अमानो मेथ'खा माबा माबि लायगासिनो दङ नै अमानो मेथ'खा होफैदों लायबावदो ओइनो होबाय मानैनो ओइ बे मानैयाबो जायाखैबा लाबोनांला थ' आङो नोंथांमोननो जा देखायोना बियो गासिबो रियेल गोजा दै जेबो फेक देखाया आङो नोंथांमोननो आंनि नैबे सायखं ब्लग चेनेलाव आङो गासैखौबो रियेलखौनो देखायो जेबो फेक देखाया आङो नैबेखौ जावदोंमोन बियो दैयानो माने दसेनो माने बुंफिनबाय थादों बेनिखायनो आङो नैबे बेलेग साइडजों जावनोसै नैबेयावहाय अमाया उरफैदों नै गेन्द्रि
बैसागुनि नैबे मानैया ओयाव मानै दं नैबे मानै बेफोरबायदि माने एक्सारसाइस जेबो गैयाना एसे एनै खामानि मावबानो जिबायदि जावलांबाय थानि र' बेसेबां हायो दिनै नै मा थेन्थ'नानै जावबाय थानायब्ला एसे मोजां जाव माथो बेयावनो गोलैफिनगासिनो दं हायालाय मा अन्थाइ गोजा अन्थाइया गोजा जायो नामा मालाबा अन्थाइ गोजानो अन्थाइया मालाबा गोजा जाफेरोना नोंथांमोन बबे अन्थाइ गोजाखौ देखायलाय बबे अन्थाइ गोजाया होरो अन्थाइ गोजा मा मावगोन बेफोरखौनो एसेबो जावाबा सिखारनायाथ' बा 8टा नङाबा सिखारा 8टायाव सिखारबाय मोखां सुबाय स्कुलाव बिदिनो ब्लड सिखारनायाथ' 8टा जोंहानि माने न'नि मानसिफ्रा रावबो 5टायाव सिखारफेरा आंखौथ' बुंनांला आंथ' डाइरेक्ट 9टा रावबो 5टायाव सिखारफेरा ओमफ्राय आइयाल' सिखारो दै आइया एकदम फुङावनो 4:30 5टायावनो सिखारो खोमसियावनो सिखारनानै जि बायदिसिना सुबावोसो आइया नै बेथ' एकदम जै 8टायाव सिखारबाय मोखां सुबाय स्कुलाव बिदिनो होलांबाय आंनाथ' डाइरेक्ट 9टा सिखारनाया माने आं मबाइलाव खामानि मावबाय थायो नालाय भिडिअ इडिट खालामो माने आरो आं मोनसे चेनेल खुलिबावदों नोंथांमोन बे चेनेलनि नामानो जाहैबाय हेन्डी मेकार बे हेन्डी मेकाराव अनलि हिन्दी लेंगुवेजनि भिडिअ मोनगोन आरो आंनि हिन्दीया माने एसे फानि टाइपनि कमेडि टाइपनि जागोन आरोना बे हेन्डी मेकारावहाय मैया दाख्लैसो खुलिदों 5 ब्लग भिडिअ हगारबाय आङो नायाखैबा नायनो हागोन नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होनो हागोन आङो हेन्डी मेकार एकदम माने फानि टाइपनि जागोन आरोना हिन्दी रायलायनायफ्राबो मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोन थ' लोगोफोर नैबेयावहाय दङ आरो फ्रि फायारनि डिजेआल' केल' ना सोरथाय नै सिङावहाय लागायगासिनो नै फ्रि फायार फाग्लाफ्रा नै ओइ नै ओरैनालाय केल'नो केल' नैबे केल' ओइ केल' ओमफ्राय बै बे हायाथ' ना डिजेआल' होरो नै डिजेआल'गा नै ओइ आरो डिजेआल'खौ एसे देखायनो ओरै नायलाय नै केल'आ फ्रि फायार फाग्ला साला हायाथ'आ हाखर जावगासिनो दङ लिट्रिन हाखर हायाथ'आ नैलै बिल्डिं बानायलायबाय नोंथांमोन उपाय गैया अमानि थाखाय बानायनांगौ जायो अरखौनो नायाखै बियो साला आरो गोमोरजोब्बाय बिल्डिं बानायलायबाय अमानि थाखाय बिदिनो सम बानायबाय थायो आरोना गेजेर बिराद मेंबाय दिनै नोंथांमोन दा भिडिअखौ बारा गोलाव खालामलानो दोनथ'नोसैलाय दिनैनि ब्लगखौ थ' दैलिक ब्लग भिडिअ मोनबाय थागोन नोंथांमोन नैबे चेनेलावहाय मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो गावनि लोगो फंबाय साननानै बिराद मेंबाय सिंस्रि जानजि साजोब्बाय मावफेराना बिदि गोबावजोंसो खेनसे मावनाय जायो आरो एक्सारसाइस बिदि गैया दसे जावनायावनो जाबायदि गोलोमखादों माने गरम बोथोर बायदि एकदम थिं माने सान्दुं नांनानै गोलोमनाय बायदि गोलोमखादोंलै थ' बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै ना नोंथांमोन मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि